हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ एसएलआरसि एडीआरनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन ग्रेड 3 ग्रेड 4 दा बेयाव दिनै नोंथांमोना दुर्गा फुजा मोनबाय स' रिजाल्टआ फैयासै दा मोनसे बाथ्रा होदोंमोन जे दुर्गा फुजानि सिगां रिजाल्ट मोनसे ओंखारगोन होननानै नाथाय ओंखारासै मा खालामनो बे जाबाय गभर्नमेन्टनि खोथा दा आसा गैला दायो रिजाल्ट फैनायनि नाथाय मोनसेल' चान्स दङ अक्ट'बराव रिजाल्ट फैनायनि चान्सआ दङ बेनो जाबाय दुर्गा फुजा जोबनाय उनाव दा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो फुजा जायोब्ला हलिडे जायो बेखायनो रिजाल्ट फैगोनना एसेबां इजि नङा बे साननै सानथामाव नाथाय नोंथांमोना जायखिजाया 10 अक्ट'बरनिफ्राय 15 नि गेजेराव मोनसे रिजाल्ट मोननायनि चान्सआ दङ बेनो जाबाय ग्रेड 3 नङाब्ला ग्रेड 4 आव दा बेयाव जायफ्रा फार्स्ट स्किल टेस्ट दंबावो फाइनाल रिजाल्टआ दानो ओंखारथ'वा जानो हागौ नोंथांमोना रिजाल्टखौ मोनग्रोनो हागौ मेरिट लिस्टखौ स्किल टेस्टनि थाखाय नाथाय लोगोफोर रिजाल्टआ नोंथांमोननिया फाइनाल लिस्टआ डिसेम्बरनि सिगां गासैबो ओंखारजोबगोन दा लोगोफोर बेयाव जोङो सेबायाव फैनाय लोगो लोगो जोंहा माखासे आपडेट नायनो हायो दा नोंथांमोना रिजाल्ट होयोब्ला गाव गाबागाव पस्टआव हाबना नायनांगोन ग्रेड 4 बा ग्रेड 4 आरो ग्रेड 3 बा ग्रेड 3 बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नङाब्ला नोंथांमोना आन्दायनो हागौ रिजाल्टखौ नुनाय नङा दा हमना ला जों ग्रेड 4 आव नायोब्ला जों ग्रेड 4 आव जों क्लिक खालामनांगौ स' बेनिफ्राय मोनसे पर्टेल दंबावो गभर्नमेन्टनि बेनो जाबाय assam.gov.in बेयाव फैनानै जेब्लायबो एडभान्स आपडेट नोंथांमोना मोननो हागोन बेनो जाबाय आसाम स्टेटनि पर्टेल दा बे आसाम स्टेटनि पर्टेलाव होबानो गासैबो डिटेल्सआ फैजोबो जेरै बेयाव सिगांनि नटिफिकेसन होदोंमोन बेयाव नोंथांमोना नायनो हागोन ग्रेड 3 हिसाबै आरो ग्रेड 4 हिसाबै गासैबो भेकेन्सिया बेयाव फैखाजोबदों दा बाथ्राया जाबाय जास्ट रिजाल्ट ओंखारनांसिगौ दा बे रिजाल्टआ आं आसा खालामदों नोंथांमोना 10 निफ्राय 15 अक्ट'बराव मोनसे रिजाल्टखौ मोनगोन देन बेनिफ्राय जोंहा गोबाव खालामा आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव माबादि सेस आरो हाइट नांगौ बेखौ नायना लाखादो जायफ्रा गोदान स्टुडेन्टस देग्लायसो गोदान एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोननि हाइटआ बेसेबां नांगौनो दा एसटिपिआ एसे कनसिडार दङ नाथाय जेनेरेला एसे गोजौसिन नांगौ जायो आरो दा जायफ्रा एसटिआव नोंथांमोना 153 सेन्टिमिटारानो जायो हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 145 सेन्टिमिटार जायो बेखौ नायना ला बेनिफ्राय आरो लोगोसे दङ चेस्टआ 79 सेन्टिमिटार आरो एक्सपेन्ड खालामबा 84 जाथारनांगोन नङाबा बेयाव रिजेक्ट जागोन बे जाबाय चेस्टआ कनसिडार गैया नाथाय हाइटआसो कनसिडार दङ दा हाइटआ जोंना खमान जायो आरो एसटिपिआ दा बेखायनो बे फरेस्ट गार्डआव एबा बेटेलियनावहाय नोंथांमोना गोजौआ जानांगोन 153 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 145 नाथाय बेवहाय फरेस्ट गार्ड होनोब्ला एचएस पास नांगौमोन आरो दा बेटेलियन होननाय लोगो लोगो 10 पासआनो जागोन दा आसाम पुलिस कामान्ड' बादि ओंखारसिगोन बे बाथ्राखौ आपडेट होखादोंमोन टुइट खालामखादोंमोन बिथांमोना दा जायखिजाया नोंथांमोना नेथ'दो 5000 फैनायनि चान्सआ दङ स' बेखायनो हाइटखौ नोंथांमोना मोजां नायना लाखादो जाहाथे एसेनि खमब्ला एसे ट्राइ खालामबाय थादो मारै खालामनो हायो खालामनाया नाथाय लोगोफोर हाइटआव कनसिडार गैया एसे खमब्लानो बेयाव रिजेक्ट जायो एन्ड चेस्टआथ' हिन्जावफोरखौ सुवा जास्ट हौवाफोरखौल' सुयो हिन्जावफ्रा टेनसन लानांगौ गैया दा आसाम फरेस्ट प्रटेक्शन फर्स ओंखारोब्ला 10 पासआनो जागोन नोंथांमोना जेब्ला अफिसियेल पिडि फाइल फैयो अब्ला गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोनाहाय मोननो हागोन नाथाय सिगांनि रिलिया दासिमबो जेबो आपडेट गैया जे नोंथांमोननि रिजाल्टआ माला ओंखारगोन नाथाय मोनसे बाथ्रा देग्लाय 5000 भेकेन्सि फैनायनि चान्सआ दङ बेनो जाबाय आसाम फरेस्ट प्रटेक्शन फर्सआव बेटेलियन ओंखारसिगोन नालाय कामान्ड' बादि नोंथांमोना इउनिफर्म मोनगोन आरो बेयाव नोंथांमोना साख्रि जायोबा बेबादि फरेस्ट लेभेलाव खामानि मावनो मोनसिगोन नाथाय क्वालिफिकेसना दासिमबो क्लियार जायाखै नाथाय आं सानदों 10 पासआनो जागोन मानोना बेटेलियन होनाय लोगो लोगो आसाम पुलिस बादि 10 पासआनो जागोन स' बेनोसैमोन दिनैनि आपडेटआ नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बेखायनो बे भिडिअ खालामबाय एडीआरइ रिजाल्टआ दासिमबो जेबो आपडेट गैया आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोनजों शेयार खालामखायो आसा खालामो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामगोन